लाजियोसो इसोर खुलुमफैनाया लाजिबा बोरै जागोन मा बहानि बिदिनो माने एसे जेनेबा गोसोफोरखौ मोजां मोनो आरोना बोसोराव खनसे फैनायखौ खुलुमनो लुगैयो आरोना गोसोआबो मोजां मोनो होननानै न'खरनि थाखायबो सान्थि मोनो होननानै हराय होनो हायाबाबो जेनेबा ओरैनो साखि होनानै सावनोसै आरोना बेखौनो खुलुमनानै थांसै आरो इसोरखौ आर'ज गाबो आरोना इसोरनि सायाव जिहेतु बे मोनफा मोनफा गावबा गाव फोथायनाय दिनै मुलुगनि धोननि बिगोमा बिमा लोक्षिनि जिहेतु दिनै बे बिमा लोक्षिनि लोक्षि फुजा सान दिनैनि बे सानाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों लागाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि तेलिसाल रायजोआरि लोक्षि फुजा फालिथाय बे फालिथायनि सायाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आं माखासे बाथ्रा मिन्थिहोनो नागिरदों जाय बाथ्रायानो जाहैबाय जोंनि बिमा लोक्षिखौ सिबिनाय बे सिबिनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायदों आरो बेखौ नोंथांमोननो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों रोखायै दिन्थिनो नागिरदों आरो बे समाव जोङो गोबां जायगायाव नुबोयो जे गुबुन हारिनि पन्डितफोरखौ लानानै जिहेतु लोक्षि बिमाफोरखौ सिबिनाय दुर्गा बिमाफोरनि जिहेतु फुजारिफोर बेखौ नुयो दिनै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन जों नैबे जायगायाव जि जायगायाव तेलिसाल रायजोआरि लोक्षि फुजा सिबिनाय बे सिबिनाया जोंनि दोरोङारि बाथौ धोरोमनि आर'जजों बाथौ धोरोमनि दौरिजों जितु बे बिमा लोक्षिनि बे सिबिनाय नेमखान्थि बेखौ दैदेनलांनो निस्सय लादों बेनिखायनो नैबे केमेरा पार्सन भुबन ब्रह्म बिथांखौ नैबे रायजोफ्रा जितु आर'ज गाबनो साखाबार जानायखौ नोंथांमोन दिन्थिनो थाखाय खावलायबाय थारैनो बेखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ बे जाबाय जोंनि बाथौ धोरोमनि आर'ज गाबनाय हान्जा थारैनो बिथांमोना बे समाव बे बिमा लोक्षिखौ सिबिनो बा बिमा लोक्षिखौ दिनै बसायजेननायनि हयथ' बिथांमोना दिनै गिबि आर'ज गाबनानै बिमा लोक्षिखौ बरायगोन आरो बिथांमोना बे बर'नि नेमखान्थिजों बिमा लोक्षिनि सिबिनाय आर'जफोरखौ गाबगोन बेखौ आं बे समाव हमदांनो हादों थारैनो बे समाव जोङो बिमा लोक्षिनि जि थासारि बेखौ नैबे सिबिसालि मण्डप बेयाव फसंनाय जाबाय दा फसंखांनानै जों नुथायफ्रा मा जानानै दं थारैनो बिमा लोक्षिनि जों नैबे भिडिअखौ बानायनाय जेला बे बिमा लोक्षिनि जि थासारि बा बिमा लोक्षिनि जि महर मुस्रि जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो दिनै तेलिसाल रायजोआरि लोक्षि फुजा सिबिथाय आफादनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि नैबे समाव दङ बिथांमोननिफ्राय जोङो दान्दिसे सम एसे बाथ्रा मिथिनानै लानो दिनैनि जागायजेननायनिफ्राय दिनै सानब्रैनि हाबाफारि माबायदि लांनो सानदों आरो बेयाव मा उद्देश्य दं नोंथांमोना सिसुपानि रायजोआरि श्री श्री लोक्षि फुजानि सानब्रैनि हाबाफारि जि जोंहा जानो गोनां जागासिनो दं दा 16, 17, 18 आरो 19 बे सानब्रैनि हाबाफारिनि दिनैनो बे गोथार गिबि हाबाफारि हिसाबै दिनै जोंहा श्री श्री लोक्षि मन्दिरनि गाहाय दरखं बेखेवनाय बे जानानै थांबाय आरोबाव बिमा मायनावखौ दिनै थानसालियाव फज'नाय बेबो इतिमধ্যे दा सोलिगासिनो दं बिनि हाबाया माखासे एसे जोंना सोलिगासिनो दङ जोंनि उद्देश्यआ बेनो जे जों बिमा लोक्षिखौ गोदोनिफ्रायनो जेरै सिबिबोदों बे ओनसोलाव दिनै जोंनि बिनि बैसोआ 55थि जाबायदों बेयाव खुंनाया थ' जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जिहेथु जोंनि बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो जेब्ला जोंनिनो जोनोम गैयामोन अब्लानिफ्रायनो जेब्ला आबौ आबैमोनहा बे जायगायाव फैदों अब्लानिफ्राय जिहेथु जोंनि बेवहाय गासिबो बर' आइ आफाफ्रा आबादजोंबो मोनसे लोब्बा थानाय हिसाबै बिमा मायनावखौ जे मोनसे फोथायनाय सिबिनाय बे गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं आरो बेखौ जोंहा फोथायनायनि मोनसे थार ओंथिया जों बुंनो थाङोबा बिमा मायनावखौ सिबिनानै जोंनि गोसोनि माखासे हास्थायनाय लुबैनाय जेरै रां राशिनिफ्राय जुदि जों माबा मोनसे जेनेबा मोननो हायो नामा बिमानि अननायाव बेखौ मोनसे फोथायनाय लाबोनानै गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों आरो हयथ' बे सोलिबाय थागोन जोंनि सायाव आरो जोंनि मोनसे उद्देश्यआ जाहैबाय जिहेथु जोङो बिमा लोक्षिखौ दिनैनि समाव दिनै बे लोक्षि फुजा समाव बयबो न'खराव गावबागाव न'खराव फुजियोबाबो सिबियोबाबो अब्लाबो नैबे दिनैनि नैबे सिसुपानि रायजोआरि जि लोक्षि मन्दिर बेवहाय जोङो बयबो रायजो राजायानो अकल जोंनि बर' न'खराल' जे सिबिनो हागोन बा सिबिनायनि थांखि जों बेखौ खालायाखै बिभिन्न जाथि धोरोमनि मानसिफ्रा बे जोंनि नैबे सिसुपानि रायजोआरि जि लोक्षि मन्दिर बेवहाय फैनानै बिथांमोनहा सिबिफैयो आरो गावबा गावनि
साननाय लुबैनायखौ हयथ' बिसास खालायनाय बिथांमोनहा जोंनि बेवहाय सिबिनो फैयो। थ' बेजों लोगोसे माखासे जोंनि इयुन जोलैनि जायफ्रा उन्दै उन्दै गथ'फ्रा माने बेहाय जोंनि गिदिरनि माखासे सिबिनाय अनलायनाय बा फुजिनाय बे धोरोमनि फारसेबो जोंनि उन्दै गथ'फ्रा जेन सोलोंलाङो बेखौबो जोङो नोजोर होनानै दिनैनि बे फुजाखौ खुंबोगासिनो दं आरो हयथ' बे निस्सयबो सोलिबाय थागोन। सैथो बे खारन जोंनि जेब्ला जों नुबोदों बे माने सिसुपानि रायजोआरि श्री श्री लोक्षि फुजाखौ बेहाय खुंबोनाय अब्लासिम जों जेब्लानिफ्राय नुबोदों दिनैसिम खिन्थु बेवहाय जोंनि जि माने मेन फुजारि बिथांमोनहा जों बर'निखौनो जों नुबोदों दिनैसिम आरो दिनै थारमाने दिनैबो जों दा बर'आनो दिनै बे फुजिनायनि जि फुजारि मेन फुजारि बिबानखौ लागासिनो दं हयथ' बिदिनो थांबाय थागोन आरो जोंनि जि बर'नि नेमखान्थि बाथौ माबानि आर'जजों जों जेरै बिमा मायनावखौ बरायनानै फज'नायनिफ्राय आरो जा सानब्रैनि जि हाबाफारियाव बेहाय सानफ्रामबो जोंहा आर'जनि मोनसे हान्जा फैबाय थागोन सिबिबाय थागोन बिदिनो आरोबाव जोंहा मोनसे जोङो बुंनो थाङो आवगोलाव जोङो बिमा मायनावखौ बेहाय सिबियोमोनब्लाबो जोङो बिमा लोक्षिनि जि गाननायनि मोनसे जों दा बर'नि दख'ना बेखौ होदोंमोन बेखौ जोङो दिनैनिफ्राय जि माने 5 बोसोरनि सिगाङाव जों होनो हायाखैमोन नाथाय बेखौ जोङो जोंनि ओनसोलनि बर' रायजोफ्रा सिन्था खालायनानै बेखौ जों बेबायदि बर'निनो मोनसे दख'ना गाननानै जुदि समायना खालायबा साबसिन जागोन नामा होननानै साननानै दिनै जों देग्लाय होननानै नङा बे दिनै बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय बर'नि दख'नाजों बिमा लोक्षिखौ माने साजायनाय बेबो मोनसे जोबोद माने मोनसे ओंथि गोनां बायदि खारन जोंनि बेवहाय जों जेसेबांखि खुंबोदों फ्राय थारमाने जोंनि बेहाय जि माने बिमा मायनावखौ जोङो फज'यो बे बिमा मायनावखौ थारमाने गुबुन गुबुन जायफ्रा फोथायनाय बिसास मोनसे गावनि सायाव दङ बिथांमोनहा गावनो उपजासि जोंनि कमिटिजों फैनानै रायलायनानै देग्लायनि बिमा मायनावनि माबाखौ आंनो होनोसै होननानै बेबायदि माने सोलिबोबाय थादों आरोखि गोबाव बोसोरनिफ्राय थिग बेबायदिनो खावलायनो गोनां जायाखै आरो थिग बेबायदिनो जोंनि बेवहायनो जेनेबा नैबे लोक्षि फुजाजों लोब्बा लाखिनानै जिखिनि जों मेला खुङो बिनिनो मोनसे एक्जिबिसन टिम मोनसे जोंनि बेयाव फैयो बकाघाटनि बिथां तिलक दास होननाय बिथाङा थांनाय बोसोरनिफ्राय देबिखौ जि बिमा लोक्षिखौ दान होबोदों बिथाङा होनदों आंनो बोसोरथामसिम होनांगोन थ' बिथाङा दिनै 2 बोसोराव आगान सुरबाय बिथाङा फैनाय बोसोरसिम बे बिमाखौ दान होगोन आरो बिथाङा गाव इयाव फालांगिबो होफैयो लोगोसे बेखौ जोंनो सहायबो होयो मोनसे गिदिर दान होनाय जायो थारैनो मोनसे फोथायनाय आरो बे फोथायनायनि गेजेरजोंनो जों दिनै सिबिनाय आरो सुबुङा थांनानै दं थिग बेबायदिनो बे तिलिसालनि जारिमिनारि श्री श्री बिमा मायनावखौ सिबिनो रायजोआरि सिबिनो थाखाय नैबे गोबां सुबुंनि अननायजों नैबे बे अबस्थासिम मोनफैबाय नङा होमबा ओमफ्राय दा नोंथांमोननि जिथु बे समाव जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्रा फारि फारि माबायदि सोलिलांनो थाखाय साखाफारा दिनै जोंनि जे हाबाफारि बेथ' जानानै थांबाय गाहाय दरखं मन्दिरनि गाहाय दरखं बेखेवनाय बिमा मायनावखौ थानसालियाव फज'नाय गाबोननिफ्राय जोंहा आलादा मोनसे हाबाफारि दङ गाबोन जोंहा जि माने हारिमु बादायलायनाय बेबायदि हाबाफारि दं बेबो जोंहा मोनाबिलिनिफ्राय 7-8 रिंगानिफ्राय जागोन बेखेवगिरि आलासिबो दं जोंहा आरो बिनि उनाव जोंहा 18 खालार खालिबो जोंहा मोनसे हाबाफारि दं देग्लाय स्पेसियेल आं दाख्लैबो बुंदों मोनसे बाथ्राखौ जिहेथु जों गुबुन बोसोराव मोनसेल' प्रग्राम लायोमोन माने लास्टाव माने जि सिंगार रंजानाय मोनसे बेखौ जों एबार 2 माने हाबाफारि लादों मोनसेया जाबाय 18आव आरो मोनसेया जाबाय 19आव थ' 18आव स्पेसियेल जों दाखालिबो बुंदों जे प्रेक्टिकेल बसुमतारी मुंदांखा सासे फेस्ला फाव दिन्थिगिरि लोगोसे मोसागिरि मनिषा मुसाहारि बिथांमोनहा 18 खालार खालि मोनाबिलिनि मोनसे बे हाबाफारिखौ रंगिना संगिना खालायफैगोन आरो बेयाव जों बयबो बाहागो लानानै रंजानो हागोन होननानै जों मोनसे आसा खालायदों बे समाव नैबे बिथांमोननि बुंनायनि गेजेरजों जों मिथिदों बिथांमोना रंजानाय सुबुंनो रंजानो थाखाय सुबिदा होदों इसोर सिबिनाय सुबुंनो इसोर सिबिनो सुबिदा होदों थारैनो बे जोबोद मोनसे सुबुं माहारिनि बाख्नायथाव हाबा दा बे समाव जोङो दिनै नैबे जे श्री श्री बिमा लोक्षि मायनाव बिमा लोक्षि बे लोक्षि सिबिनो थाखाय गोबां मानसिया बे समाव जागायनायनिफ्राय होंगो दोंगो जानायखौ जों नुनो मोनबायानो थारैनो गोबां सुबुं बेयाव बिमा लोक्षिनि अननाय आशीर्बाद लानो थाखाय जों सुबुं जमा जानायखौ नुदों थारैनो बिथांमोना दिनै जागायनायाव
बिथांमोना बबेनिफ्राय फैदों आरो बिथांमोना जिहेतु बिमा लोक्षिनिफ्राय मा नागिरना फैदों बेखौ जों एसे मिन्थिनि नानिया बहानि लाजियोसो थिलिहालनिनो दा मा खालामफैदों हरायहैनो फैदों हरायहोनो फैदों ओमफ्राय बे हराय होनायनि उद्देश्यआ मा माने बोसोरै होखायो मा थांखि लानानै होयो माबाफोर न'निफ्रायनो होयो आरो बिमा माइनावनिफ्राय माबा मोनसे अननाय लुगैनाय माबा मोनसे दं नामा गोसोनि खोथा माबाफोर साननानै हरायहोनायाव मा बुंनानै नोङो हरायखौ होयो बिमा माइनावनो मा होननानै हरायखौ होयो जेनेबा न'निफ्रायनो होयो नालाय मा होननानै खुलुमो बिदिनो खुलुमो आरो गोसोनि खोथा बुंनो हाया थारैनो बे गावनि सिन्ताजों गावनि लुगैनायजों जों इसोर सिबिनायखौ नुयो दा बे समाव बे दिनैनि जिहेतु बिमा लोक्षि मण्डप गाहाय हाबग्रा बेखौ बेखेवगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङाबो बिनिनो आलासिमोन दिनै दा बिथांजों एसे जों सावरायनि बिथाङाबो सासे संग्रामि आरो दासिमबो बिथाङा हारि सिबिनायखौ नागाराखै लोगोसे धोरोम सिबिनायावबो बिथाङा बाहागो लाफैदों दिनै तेलिसाल रायजोआरि श्री श्री बिमा माइनाव बे बिमा माइनाव लोक्षि फुजानि जे मण्डपनि गाहाय हाबग्रा बेखौ बेखेवनो मोननानै माबायदि मोनदों खुलुमनाय थाबाय निउस चेनेलनिसिम थ' दिनै 55 बोसोर सिसुपानिनि तेलिसाल बे ओनसोलाव सिरि सिरि बिमा लोक्षिनि जा फुजा 55 बोसोर जाबाय दिनैनि जा फुजा जागायजेननायनि 10 नभेम्बर दिनखालि जा फुजा बिमा लोक्षिनि जागायजेननायनि मुङै गाहाय दरजा बेखेवनायनि आरो लोगोसे मुसुखाखौ फज'नायनि जा बिबान होदोंमोन आङो कमिटिनि जायफोर दैदेनगिरि आफादगिरि सन्जिब हाज'वारि आरो गाहाय नेहाथारि रामचरन मुसाहारि बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो लोगोसे बे हाबाफारियाव नुजाफैनाय गासिबो दैदेनगिरि बर' थुनलाइनि एबसुनि इउबिपिएफनि आफादगिरि नेहाथारि आरो दैदेनगिरि आर'ज हान्जा आरो लोगोसे निउस चेनेलनि जायफोर बाहाय बाहागो लाफैदों बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावबाय आं आसा खालामदों बिमा लोक्षिया बयनोबो जों बयखौबो मिथिगौ जे बयबो मिथिलायखागौ जे बिमा लोक्षिया रांनिगिरि आरो सम्पतिनिगिरि बेनिखायनो जोङो साफ्रोमबो न'खरफ्रोमबो जों रां राशि धोन सम्पति रां राशि जाहाथे ग्रोम ग्रोम जायो बेनि थाखाय जोङो सिबियो आरो आर'ज खालामो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं आसा खालामगोन साफ्रोमबो बर' सुबुं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि न'खराव सम्पतिफ्रा ग्रोम ग्रोम जाथों धोन दौलत ग्रोम ग्रोम जाथों आरो फैबाय थानाय समफ्राव बिथांमोना बिमा लोक्षिनि जा अननाय बे अननायनि गेजेरजों साफ्रोमबो न'खरा ग्रोम ग्रोम आरो जिउ खांनो हागोन आं आसा खालामदों आङो बिथांनिसिम आर'ज खालामबाय आरो बिथांखौ जों मिथिखागौ बिथाङा दाननिगिरि बिमा लोक्षिया दाननिगिरि सुबुंफोर ब्रह्म धोरोम बाथौ धोरोम ख्रिस्टियान आरो मुस्लिम गोबां सुबुंफ्रा बेहाय बाहागो लाफैदों लाख हिसाबै मानसिफ्रा ज' जायो आं आसा खालामदों बिथांमोननिसिमबो बिमा लोक्षिया बिथांनि अननायनि गेजेरजों रां राशि धोन सम्पति ग्रोम ग्रोम जाथों बयखौबो अनथों बिनि थाखाय आं आर'ज खालामबाय आरो फैगौ समफ्रावबो जाहाथे जोङो मोजाङैनो बिथांनि अननायनि गेजेरजों जौगालांनो हायो शिक्षा दीक्षा आरो धोन सम्पति फारसेनिफ्राय जोङो आवगायलांनो हायो सुबुं समाज दानो हानाय जोङो जाहाथे जोङो खाबु मोनो सान्थि आरो खौसेथियै जोङो आवगायलांनो हायो बिनि थाखाय बिथां आइ बिमानिसिमबो आङो गोसो गोरबोयै आर'ज गाबबाय आरो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय गोजोननाय थाबाय बे समाव बिथाङा बेसेन गोसा बाथ्रा बुंबाय दा बे समाव जोङो जोंनि बाथौ धोरोमनि आर'ज गाबनाय बे आर'ज गाबनायखौ 1 मिनिट नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोनासंनो होनो नागिरदों थारैनो बिमा लोक्षि बिमा माइनावखौ मण्डपाव फज'खांनायनि उनाव आर'ज गाबबाय थारैनो बियो मोनसे धोरोमारि नेमखान्थि आरो बे जोबोद
बाख्नायथाव आरो बेखौ जोङो जिहेतु जोंनि आर'ज बे आर'जनि गेजेरजों जों इसोरखौ मोननो हायो आरो इसोरनि अननाय लानो हायो थारैनो बेयो मोनसे गोहो दा आर'जनि गोहो बे आर'जनि गोहोआ बुहुमनि देरसिन गोहो थिग बेबायदिनो जोङो नैबे समाव बाथौ धोरोमनि आर'जजों बिमा लोखिनि खौ आर'ज गाबनाय बे समाव जों नुनो मोनदों दा बे समाव जोङो थारैनो बिमा लोखिखौ समायना बर'नि दख'ना गाननानै साजायनाय बे मण्डपाव गोबां बर' सुबुंफ्रा बिमा लोखिनि अननाय आशीर्बाद लानो थाखाय खुलुमनाय बे हाबाफारिखौ जों नुबाय थादों जों बारा भिडिअखौ गोलाव खालामनो सानासै बे जाबाय दिनैनि गिबि साननि आरो बे ओनसोलनि सोलिबाय थानाय लोखि फुजानि नेमखान्थिनि सायाव नैबे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन गोजोन्थों आं अरुण ब्रह्म बे चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय